Hello guys, आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ गिबि बरायबाय आं खोथिया फुनोसो फैदोंमोन भिडिअ खालामनो फैयाखै नाथाय खोथिया फुनो फैनायाव जोंना दैया गिदिर देरबाय नालाय आङो भिडिअ खालामनो आखायाव लाबाय आरो दैखौ नायनानै ला जोंनिखौ महा गिदिर देरबाय माने माइ गायनो फैदोंमोन माइ गायजानो गायजाया नायहैनो र' खाथियाव फुख्रियाबो जोंना लस जासिगोन दै फैनानै लामा सिबां उसिबाय होथेबाबो होथेखौनो हाला गैला बे बोसोराव ना मोनजायाबा लस जाथारसिगोनलै ना मोनजानायनि आसा गैला बे बोसोराव फुख्रियाबो उसिजोब्बायसो दाख्लैनो उसिखांबाय आरो नै दिनै फैफिनलायबाय लालि दैया दै नायनो फैदोंलै आंहा नै बेसेबा गिदिर जाजोब्बाय माइफोराथ' थब्ल'जोबखाबायानोसै मा जाबावगोन लालि दैजोंबो फैबाय थायो थांनाय बोसोरावसो थांनाय बोसोराव नङा जिखुनु सिमोन दैजों खहा जायोमोन आरो नाथाय दानिया लालि आरो खोथिया फुनो फैदोंमोन दानाबा दै देरनानै बस जाबावनो खोथियानो थब्ल'जोब्बायसो हनै मा जागोन खोथिया फुनो गोनाङाबो दिनै जानाय नंला खोमा नायनि र' फुजागोन नामा दरं खोथियानो माथो बिजल नुजाबाय बिदिलाय खोथिया फुजाबावनो जागोन जानोलै दिनै साला फुनो नंला दिनै र' बांखानि ना गिदिर गिदिर फैबाबा साम' मोनजानायनि सिगां सिमोन दै फैयोमोन नाथाय सिमोन दैनि नेक्स्ट लालि दैसो फैफिनबाय माने दैया अनेक खहा खालामो आसरितसो माइ गायनानै जाखिनि एसे मोनबालाय लाब जागौमोन नाथाय बेबो फैनानै दैयानो खहा खालामो दैयानो गोजा माइ गायनो फैनायखाय खर' खादों दै गोरोन्थि साननाङा गोरान खेथि मावबाबो मैदेर फैनानै जालाङो माइ गायबाबो दैबानाजों जायो फैनायानो मैया दाख्लैसो फैदोंमोन आरो सानथामनि उनाव फैफिनबाय माने सानथामनि उनाव फैफिनना आरो माइखौ ख्रोब खालामफिनलायबाय मा बुंनो आरो फुख्रिफोराबो उसिजोबलांबाय उसिजोबनानै नाफोरखौ सरि उसिनानै माने बे बोसोराव ना मोनजागोननि आसा गैला बायदि जाबाय आरो दैखौ नायनानै ला माबायदि लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होदो हायोबा खाथिनि बेल आइकनखौ थुनानै हो आरो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै गालांदो नोंथांमोननिसिम नोंथांमोना जे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो जोबजासे नायलांगोन बै बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थागोन।